लोगोफोर जोङो दानो नै गसाइगाव थांनो ओंखारबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ आरो खनसे मोननांगौ बेखौ आरो हराव नायखाबाय लोगोफोर जोङो दानो नै गसाइगाव थांनो ओंखारबाय न'आव थांफेरजोबखाबाय लोगोफोर जों दानो थांसिगोन नै जोंहानि आब'मोनाव थांसै आलासि जानोसै न'खरैनो लोगोफोर जोङो दानो ओंखारबाय नै थांसिगोन आयौ बाराबो अयथासारनै सान्दुङाबो जाबायदि थिं थिंथारनै सान्दुङा नोगोद गोसाखा टट'बो मोनाखिसै जोङो लोगोफोरनै टट'आनो गैया टट' फैगौ ना मागौथाय जोङो दानो थांगासिनो दङ नै लोगोफोर सबखाना बारबाय थांगासिनो दङ जोङो नै जों दिनै नै बिसिनि बिमायंनाव थांनो नागिरदों नैबे उन्दैनि बिमायंनाव हनै बाबुआ माबायदि खुसि जादों नै नालाय नै बिदि खुगाया मादि मावलायदों ayo mosadong ayo मा सानहाबदोंथाय जा सानहाबगासिनो दं मा सानदों जोंहा आलासि जाफैदोंलाय एरनाङा kamu bwbai Kecuali kaza pun mana akan kamu beli dapat. Jangan dana lagi, kamu jajan sih lagi. Nyari betul mana? Nyari bezawai. Nah, emak udah labra dari. Nah, dong. Nó tăng xe là cái không đặt không bay không đặt nó một thằng xe ê nó ngồi cả không được ai đây thế là Baazar hablang rồi. Pondok jauh nih. Pondok jauh nih. Sanis. Jangan beliau hai phải đồng mến. Người dân khát gì? Người dân khát là đi. Đấy, có cả đây là bên đường. Ngõ vào trong bên khăm giặc không bay, rồi sẽ đây bay rồi đặt thằng cái sự đừng làm nó mới đúng không? Cái xe bây giờ hay hợp lăng lên mình chứ? Hợp lăng đã? Hợp ơi, bà mèo, đi xa lòng. Stay lòng, oh sorry stay. Anh English hay sẽ gì? Anh English hay sẽ gì lagi kan?
हाद्रि गोजासै मोजां मोजां नुथारो नै बिबारा बिबारा मोजां मोजां लोगोफोर ओरैबादि मोजां मोजां ओमफ्राय बिबार गोजा लाखोना माखो ओरैबो मोजां मोजां दंथारो नै स्टाइलाव हाबबाय जोङो लोगोफोर माहायथो होनदों नोंलाय थ' नायनि थ' देद्रायो बियो देद्रायो बेखौ बानायनानै लांगोन नोंथां फुङाव गाननानै सिख्ला सिबनो हरो खय माने चलाय गोजौआव चलाय बेखौ लानो हायामोन नोङो बे हाखावनायसो ने जोङो गोहोराखौ लादो सोरनिखौ लाङाहाय सुद्र गोजा बिलाय लासै लासैनो सिखाथ' बेटारि खानायसो गैथा बाइक गारदोलै सन्जु बाया दे गाखो दे गाखोदो दे आरोबाव ना नोंबो गाखोयो गाखोयो बावसो गाखोदो गस्ला बासिनाया नुवाखै दे आया उदायाहाय बेयो फिसा बेखौ उदाया मामि मोजां मोनदों मोजां नानि ओइ र' खोस माखौ औ देद्रायो बेयो फिसाद्राय गस्लायानो लादो गुवारै लादो लाखागोन ना र' अबे लादो मोनसे औ गासै फिसा थाङा जेनेबा जोङो दानो थांसिगोन नै लोगोफोर लाखांबाय आयौ बैयाव लानोसै जा बुरजा लाबायना जोङो थोगोन ना बियो फानो थोगोन गावनोसो सोलायदोंमोन थोगोन ने थोयो खोनायावसो आरो आया दे